गोजोन फुं लोगोफोर आङो दिनै सिखारग्रोमोना गय बारियाव लामा सामा थाबायग्लांगासिनो दङ। खोब जोबोद मोजां मोनदों थाबायनानै। मेगनाबो बुथेथि नै सिखारनायानो बावाखै आङो दिनै एसे लेट जादों सिखारनाया 5:30 जादों। दा नै गय बागानाव थाबायगासिनो दङ आङो। खोब जोबोद मोजां। अखायाबो अखालै लोगोफोर जोंनिजों दासान्दि एकदम हालाबाय थायो थाइफ्रिलाबाय थायो। बेरायदां एसे मोजांनो। दिनै आङो नोंथांमोननो जोंनि बारियावनो खना खनलायाव थानाय मोननैसो सावगारिखौ दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै जोंना गय बारिया बिराद दै लोमगासिनो दङ। नै बिराद गिदिर दैयानो नै एकदम दैयानो नागारा लोगोफोर एकदम बाना जालुबाय थायो। बानाजोंनो नै जोंना गय बारिया सेस दै गोजा हनै बिराद जारला। नै ओरैजाय गोजावलांजोब्बाय नै नैबाव खालबार होनाय दङ। नैबे खालबारनि एकदम उल्थासो जेरै बोहैलांनांगौ बेजों बोहैलाङाखिसै उल्थासो एकदम गोजावलांजोब्बाय दैयानो नै बिराद जारला लोगोफोर एकदम दै बाना जालुबाय थायो जोंनि माबायाव। जोंनि गय बागान देरहांबाय गया। बेनिफ्राय नैबाव जानला होनानै सबाय बिमा गायदों। थायहांबायानो नै सबाय बिमायाबो खोब मोजां जायो बेवहाय। नैबाव गायदों नै बेनिफ्राय नैबे थायहांबाय बे सबाय बिमा ओरैजाय थालिरबो दङ। थालिरखौ जाहाथे हाया थान्दा जायो आरो हाया थान्दा जायोब्ला गया एसेबाबो देरनो बा जौगाखांनो बोलो मोनो बेनि थाखाय गायदों दङ। थालिरखौबो एसे द्लामैनो गायदों। बेनिफ्राय नैबे गय फिसा फिसा खोब जाखांबोगासिनो दङ सोमखोरनो। हायाबो एसे हासार दङ बेवहाय। बेनिफ्राय नै ओरैजाय बैयाव फोरलाबो दङ। फोरलानि थाखायबो जानला होनानै दोनदों। नैबावबो सबाय बिमा। बेनिफ्राय ओरैजाय आरो माबा दङ नै जोगोनार दङ। जोगोनारबो गायदों। ओरैजाय बे गय बागान गोजा फिसा फिसानो बावाखै गायनाया बोसोरसे जानोसैयानो। थालिरा गासिबो सिनि साम्फा गोजा। मालभगफोर गायोब्ला खोब मुलाम्फा जायो। दाम दं नालाय मालभगआ, नाथाय सिनि साम्फाया दाम गैया। नैबे सिनि साम्फासो नै बारा दाम गैया। थेवबो सिनि साम्फायाबो जानो मोजां गोदै। दाम गैयाब्लाबो खोब जानो मोजां। बेनिफ्राय नैबे मैखुना खोब जोबोद मोजां। मैखुना ओंख्रि जाजायो जोबोद मोजां। मैखुन ओंख्रि जायोबा बा फाजाफोर जायोब्ला उदै सानायफ्रा खारो होननानै जोङो मिथिनो मोनो, जायोबो सम सम। फांनैसो खुसेरबो गायदोंमोन नै जौगाखांहांबाय। आगोलाव बियो एसे मोजां जाहांबायमोन, नाथाय मोसौ हाबनानै मोसौ जानानै नस्थ' खालामना होदों। नाथाय नैबे एसे बारायफिननानै नैबे एसे देरहांबाय नै लासैनो देरसिगोन बेयो। हरैबो दङ खुसेरा नैबे। नाथाय खुसेरा बियो खाग्रासो, बै माबाखौ गिदिर जातखौ गायनो रोङाखै, खाग्राखौसो गायफ्लांदों। खाग्राया बारा देरा थेवबो गोदै जायो, नाथाय बारा मोजां नाङा आरो बे खुसेर गिदिरा मोजांसिन। लोगोफोर बियो सफारि बिफां, जों बेखौ थाम होननानैबो बुङो। बिराद मोजां फिथाइ थायदों। नै आङो दा हाननोसै, दान्दाबो लाबोखाबाय नै। फुङाव जायोब्ला खोब जोबोद मोजां देहा जायो होननानै जोङो मिथिगौ। दायो आङो थाइथामसो हानगोन। खोब भिटामिन दङ फिथाइयाव। नै थाइब्रै हानबाय लोगोफोर, जानोसै। गोदो आङो बिराद जायोमोन, बिफाङाव गाखोलायनानै 6टा 7टा गाहाम जानो हायोमोन। दिनै आङो थाइब्रै जागोन नै। नैबे नै दाउलुर जाख्लाबनायसो, बे जाजानाय नंला। नै बे बादालि जानाय, नैबे बादालि जानाय, नैबे ओरैजाय दाउलुर जानाय, बे जाजानाय नंला। बेखौ जायोब्ला एसे दिगदार होनो हागौ। थाइथाम जानोसै बिराद मोजांनो। सुनानै जानांगौ लोगोफोर। मोनायाव बा गुबुन गुबुन समफ्राव बे फिथाइयाव एम्फौ मानबायलाबायनानै थायो। एम्फौल' नङा,
माखासे बेरे सिखिरि दाउसिन दाउलाफ्राबो बेवहाय मानबायलाबायफैयो बाफैयो बेखायनो सुनानै जानांगौ सुनानै जायाबा एसे गारमाफ्रा दिगदार होयो माननोबो हागौ गोथाव बिराद गोथाव जानांगौ थाम फिथाइखौ बिराद गोथाव बिनिफ्राय भिटामिन दङ खिन्थु बाराबो जाजाया बेयो बांद्राय जायोबा उदै सायो होननानै जोङो मिथियो मिथिनायल' नङा जोङो जायोब्ला उदै साजामारो नै बे सिङाव बेगर दङ गोजा जालायबाय बिराद गोथाव दासान्दि अखा हागासिनो दङ अखा हाबा बारा थावा दै हाबो नालाय बेयाव फिथाइयाव जेब्ला सान्दुं गोसा जायो अब्ला बिराद गोथाव जायो जानो नै लोगोफोर जोंना नारें खमलायाबो देरहांबाय देरगासिनो दङ नै बावला बेयो नभेम्बर डिसेम्बर मोनहैयोब्लानो मोनसिगोन बियो देग्लाय बिराद थायदों थायनाया ओमफ्राय नै दै लोमगासिनो दङ बे दै लोमबाय थानानै बे बिफाङा गाज्रि जानो हासिगौ बिनिफ्राय नारें खमलाया बारा गोबाव जोरालै लोगोफोर थाब थाब एम्फौ सुनानै थैलाबाय थायो जोंनिया बागान जाबायमोन ओमफ्राय माखासे एम्फौ सुनानै जास्ट थैलाबायजोब्बाय दाबो नै दैयानो बेसेबांबा गिदिर बिराद दै लोमबाय थायो बे दै लोमबाय थानायावनो बिफांफ्रा गाज्रि जानोसै आरो ओरैजाय गय फिसा फिसा दं नालाय बे गय फिसाफ्राबो सेस गाज्रि जालाबायफानोसै गायनांगौ लोगोफोर नारें खमलायाबो बिराद मोजां जानो जोंनिजों बेखौ सन्थ्रा होननानैबो बुङो नै थायदों ओमफ्राय गोजौबो दङ मेरलानो